अक्ट'बराव एबसुनिफ्राय जों साथाम सासे लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारि, जोंनि बुंथिगिरि जयन्त बसुमतारि आरो जों साथाम आरो बिपिएफनिफ्राय साथाम रिहन दैमारि मन्त्रि, बिपिएफनि गाहाय नेहाथारि इमानुएल मुसाहारि आरो सासे हारसा मानसि साथाम, बिसोरो साथाम जोंबो साथाम 2017 नि अक्ट'बराव गुवाहाटीनि सार्किट हाउसआव सावरायलायनाय जादोंमोन बर'फोरनि थाखाय खौसेथि खालामनायनि थाखाय जोङो नाजाबोबाय थादोंमोन मानगोनां रायजो राजा बिथांमोन। बिथांमोननिफ्रायनो आवगायाखै, बिथांमोना सोरखौबा सावरायनो थिनहरो, नाथाय जायफोरा आसोल बिबानगिरिफोर बिथांमोना गोजानाव थायो। बेबायदि खालामै फैबाय थादों। दिनैनिफ्राय 6 दान 7 दाननि सिगाङाव गोदान बर'फोरनि गेजेराव जे इउनिफिकेशननि बाथ्रा बुंदों, गोदान पलिटिकेल इउनिफिकेशन इस्युआव सापर्ट खालामनायनि बाथ्रा जों रायलायगोन। जोंनो दिल्लीयाव लिंहरदों, दिल्लीयाव रायलायहैदों, बहाबा गोजानाव लिंहरदों, गोजानाव रायलायहैदों। एबसुनि आफादगिरि प्रमद बर' आरो आंजों बिथांमोनजों थाङै जों सावरायदों। बे समाव गर्जन मुसाहारि बिथांमोना बुंदों गावसोरल' मानो रायलायदों, मा रायलायनो नागिरदों, मिटिं लानांगौ एनडिपि प्रग्रेसिभखौ प्रेसार होदों। एबसुआ माबा माबि खालामनो नागिरबाय, गावसोरल' रायलायनो नागिरदों, सिट शेयारिं खालामनो नागिरदों, एबसुआल' गावसिनि मानसियाल' लासिगोन, बेबायदि गोबां रोखोमनि बै समाव बाथ्रा बुंदों आरो एनडिपि प्रग्रेसिभखौ प्रेसार होदोंमोन बिथांमोना। दिनै बिथांमोना उल्था जाजोब्बाय। बिथांमोना जोंखौ माबा सानदोंमोन, नाथाय गावसोरहानो सिङाव माबा मोनसे थाखोमानाय एजेन्डा दङमोन। जायनि थाखाय दिनै बिथांमोना बेबायदि मोनसे जायनि थाखाय बिथांमोना बेबायदि मोनसे हाबाफारि लादों। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि थाखाय दिनै सोमावसारनाया फैयै मोनसे लामायाव फैबायमोन। फिथाइया मोनहां थासारियावमोन। दिनै सरकारा जोंनि खौसेथिखौ नेदों। दिनै एनएचसिएन नागाफोरजों रायलायनायनि बाथ्राफोरखौ जों साननांगोन। नागाफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय भारत सरकारा सावरायबाय थादों। बिथांमोनाबो मोननै हान्जा जानानै दङ। एनएचसिएन आइजाक मुइबा बिथांमोना अरथाबनानै थादों। एसे गोलाव जों आन्दोलन खालामबाय, नागाफ्रा जानला मोनला मानो एकट खालामनो? जोंनो नांगोन आलादा सिनायथि, आलादा फिरफिला नांगोन, फिरफिला जोंनो नांगोन, आलादा कनस्टिटिउसन संबिधान नांगोन। आरो बे मोननै मुइबाया माब्लाबाबो एकट खालामा होननानै बिथांमोना बुंदों। आरो बिथांमोननि गेजेराव माखासे आफाद दङ, बिसेसकरि 6टा ग्रुप, एनएचसिएन इउनिफिकेशन, एनएचसिएन रिफर्मेशन, बेबायदि मोनद' 6टा ग्रुपआ बिथांमोना बानायनानै लादों। नागा नेशनेल पलिटिकेल ग्रुप्स होननाय मोनसे आफाद दानानै बिसोरबो सरकारजों सावरायदों। जोंनाबो बेबायदि जानो थांगासिनो दं। जोंनाबो दा बेबायदि जादों। एनएचसिएन आइजाक मुइबाया गोरा हमथादों। जेरैखि जाया जोंनो फिरफिला नांगोन, जेरैखि जाया जोंनो आलादा कनस्टिटिउसन नांगोन। नैबे मोनद' जि आफादफोर दङ, एनएचसिएन इउनिफिकेशन, एनएचसिएन रिफर्मेशन, बे मोनद' जे आफादफोर दं बिसोरो खालिबोल' नागालेण्डनि मानसिफोर। दिनै एनएचसिएन आइजाक मुइबाया बुंदों मणिपुरनि नागाफोरनि थाखाय माबा मोनसे खालामनांगोन, अरुणाचलाव थानाय नागाफोरनि थाखाय माबा मोनसे खालामनांगोन, आसामाव थानाय नागाफोरनि थाखाय माबा मोनसे खालामनांगोन, भारताव गुबुन रायजोआव थानाय नागाफोरनि जेंनाखौ खनसेनो सुस्रांनांगोन। बिनि थाखाय बिसोर अरथाबगासिनो दं। नाथाय जायफ्रा नागालेण्डनिल' लिडारफोर, बे लिडारफ्रा नागाफोरनि जेंनाया सुस्रांजाबानो जाबाय होनो नागाफोरनि, माने नागालेण्डआव थानाय नागाफोरनि। दिनै जोंनाबो बेबायदिनो जादों। गसाइगावआ जिल्ला जाबानो जाबाय, बिजनिया जिल्ला जाबानो जाबाय, सालबारिया बिजनि जिल्ला जाबानो जाबाय, भेरगावआ जिल्ला जाबानो जाबाय। गोदान एकट जागोन। बिटिसिआव 60टा समष्टि जाबानो जाबाय। 60टा समष्टि जाखांब्लानो रायजो मोननायनि मोनसे क्राइटेरिया जागोन होननानै बिथांमोना प्रसार खालामजेनबाय थादों। जोंनो एबसुआ, एनडिपि प्रग्रेसिभआ, जोंनि जयन्ट एक्सन कमिटिया, जोंनि मुभमेन्ट ग्रुपनिफ्राय बुंदों संकस तुसरियासिम थांनाय बोसोराव गहपुरनि दैमालुआव बेसेबांबा गिदिर मोनसे इन्टेलेक्चुएल मिट जादोंमोन। 2-3 हाजार मानसि। एनडिपि प्रग्रेसिभनिफ्राय बै समाव धीरेन बर' आफादगिरि बिथाङा दंमोन।
एबसुनिफ्राय आं दंमोन जों सानैया गहपुरनि दैमालु जानाय बेसेबांबा बुरजा रायजो राजाफोरखौ लानानै जाय इन्टेलेक्सुवेल मिटआव दंहैयोमोन धीरेन बर'आ सिगां बिबुंथि लाखिदों आरो बिनि उनाव आं बिबुंथि लाखिदों। आंनि बिबुंथि जोबनाय लोगो लोगो गोबां बै समनि दैदेनगिरिफोर जायफ्रा एबसुनि 10 बोसोर सोमावसारनायाव दैदेनबोदोंमोन सनितपुर डिस्ट्रिक्ट एबसुनि लिडारफोर बिपिएसनि लिडारफोर गोबां मुंख्लंफोरनि नखरनि मानसि मानोना 1135 1135 मानसि मुंख्लं जानायनि गेजेराव गहपुरावनो 534 529 जनानि गहपुरनिमोन। बिथांमोना बुंदों आंखौनो बांसिन बुंदों क'क्राझारनि लिडारफोरखौ जों बारा बिश्वास खालामा होननानै। मानो बिएससिआव सफैयाखै बिटिसिआवबो सफैयाखै अथच जोंहा बेसेबांबा मुंख्लं जाबाय। एबारनि 3 एकड़आव जोंनि गहपुरसिम फैगोन ना फैया कुइसन खालामदों धीरेन बर'नावबो कुइसन खालामदों आंनावबो नोंथांमोननि नैबे दानि सोमावसारग्रा आफादा 3 एकड़आव जोंनि गहपुरसिम लाबोगोन ना लाबोआ। बिथां धीरेन बर'आबो बुंदों गहपुरसिम सफैयाबा जों एकर्ड खालामा। आंबो बुंदों 3 एकर्ड जि जागोन जोंनि दानि गोदान जे एबसुनि फिरि जोंथ' बुंखादों सिमा लावाबा जों मालाबाबो जों सुक्ति खालामा। बेयो बड'लेण्ड जायाबाबो बेयो जुदि स्टेट उइथिन स्टेट जुदि जायोबाबो बेयो जुदि माबा मोनसे जायोबाबो जोंनि सिमाया लावनांगोन होननानै थांनाय बोसोरावसो जों गहपुराव थांनानै बाथ्रा बुंदों। नाथाय दिनै बिथांमोननि हानजाया बुंदों बिथांमोनखौ पेट्रनाइज खालामग्रा हानजानि दैदेनगिरिफ्रा बुंदों गसाइगावआ जिल्ला जाबानो जाबाय बिजनिया जिल्ला जाबानो जाबाय सालबारिया जिल्ला जाबानो जाबाय भेरगावआ जिल्ला जाबानो जाबाय। बे मोनब्रैया बबाव बे मोनब्रैया गासैबो बिटिसिनि सिङाव दङ संकसनिफ्राय 5 माइलनि गेजेरावनो दङ। बेखौ मोनबानो जागोन नामा रायजोफोर जानाय नङा गले गले एकर्ड जानाय नङा बर'फोरजों। ओंखायनो एबार जि जागोन एसे गोलाव जानो हागौ एसे नेथ'नांनोबो हागौ जोङो नेनांगोन। बिसोरजों एबसुजों जाला गोविन्द बसुमतारीजों जाला जयन्त एक्सनजों जाला जों धीरेन बर'जों थांजोबनांसिगौ होननाया साननाया जोंनाव फैनो मोननाय नङा। मानोना बायजोनि बर'फोरनि मोनथायनि थाखाय जों जुजिगासिनो दङ। दिनै एनएससिएमफोरनि बेलायावबो बेबायदिनो जादों सरकारा नायदों गोराजोंखौ लानो ना गुरैखौ लानो जायखौ बिथांमोननो थाखाय सावरायनो होदोंमोन दिनै गभर्नर जाहोदों नागालेण्डनि गभर्नर खालामदों बिथांजों बिनि उनाव सावरायनाय जानाय नङा। नाथाय एनएससिएम आइजाक मुइबाया गियाखै सावरायाबा सावराया एनएससिएम आइजाक मुइबा बोराय मुइबाया बुंदों दे आम सरि जुदि नोंथांमोना बेबायदिनो खालामनो गोसोबा जोंनो जुदि कनस्टिटिउसनबो होआबा जोंनो आलादा फिल्डआबो होआबा मणिपुराव थानाय नागा अरुणाचलाव थानाय नागा आसामाव थानाय नागाफोरनि जेबो मोनथाय होआबा दे आम सरि होनदों। नोंथांमोना मा खालामो खालाम सरकारा गिदिर खालाम हायाखै। मानसिफ्रा सानदोंमोन बे 6टा ग्रुप नागा नेशनेल पलिटिकल ग्रुपजोंनो सावरायसिगोन बिसोरजोंनो एकर्ड खालामसिगोन नाथाय सरकारा खालामाखै। जोंनि गेजेराव दिनै जेसेबांखि थिखुनाय बुङा मानो माखासे मानसिफ्रा सोरनिबा पलिटिकल पेट्रनाइज आयथों मानो सरकारा मिथिगौ थार ग्रुपआ सोर एबसुआ मा हान्जा आलादा रायजो बिग्रा बिसोर थाबथागोन ना थाबथाया सोरजोंबा एकर्ड जानायखौ बिसोर मानिगोन ना मानिया गुसुंल' खालामनायखौ मानिगोन ना मानिया मोनब्रै साब डिभिजनखौ जिल्ला खालामगोन ना मानिगोन ना मानिया एबसुनि लिंखांनायाव खनसेनो लाख फैनाय रायजो राजाफ्रा गनायगोन ना गनाया। दिनै 30 बोसोरनिबो बारा जानाय एनडिपि प्रग्रेसिभनि दैदेनगिरिफ्रा सोरजोंबा खालामबानो थांफागोन ना थांफाया गोविन्द बसुमतारीया फैगोन ना फैया बे गासैबो बाथ्राफोरखौ सरकारा मिथिजोबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो बेनिखायनो गुरु नारबास जानांगौ गैया जों जेबो बुङाखैमोन नाथाय दिनै बुंनायनि सम जादों। दिनै मानोना गोबां मानसिफ्रानो दग' जादों गोबां लाइमोनफ्रा आन्दायदों साख्रि मोनसिगोन एकर्ड जायोबा पुलिस मोनगोन आर्मि मोनगोन मिलिटारि मोनगोन नाम खांलायबायदों नाम हरदों गोबां सेंग्राफ्रा गोबां गामिफ्रा थांफादों माबा मोनसे जायो खोमा माबा मोनसे मोनो खोमा बेबायदि मोनसे साननायजों जोंनि बेखार लाइमोनफ्रा दायो जों नुदों खोनादों बिथांमोननि केम्पफ्राव दंफैयो कनफिउज जादों जानो हागौ गोनो गोथो जादों जानो हागौ। बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर दिनै सोरखौबा सोंखारिनाया जोंनि खामानि नङा जों मालाबा बेबायदि खालामफेराखै
कुनु मेल मिथिङाव जों बुंफेराखै नाथाय मैया दाख्लै बिथांमोना जेरैबायदि बुंदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सिन्थायनो बुंबाय बिथांमोना नामल'सो लायाखै बाहाथे बोरै बिएससिआव थाबथाफैबाय होनना बुंदों सोरखौ बुंनाय जादों बै समावलायनो बिटिसिआ 6 सीट मोनखासिगौमोन बेखौलायनो गनायाखै आन्दोलन खालामबाय बाहाथे बोरै बिएससिआव थाबथाफैबाय थारमाने सोरखौ बुंदों दिनैनि फिरियाथ' रावबो गैयामोन बै समाव सोरखौ बुंनाय जादों बड'फाखौ दिनै बड'फाखौबो बुंनो हानायनि बिथांमोनाव गोहो मोनदों दिनै बड'फाखौबो बुंदों अथच बे मोननै एकड़ाव बेबायदि मानसिफ्रा गैफेरा फिजिकेलि बिसोरो गैयामोन बे मोननै आन्दोलनाव